हेलौ लोगोफोर माबोरै दं बयबो मोजाङै दंना जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंहा दिनै माने लोगोफोर ब्लग भिडिअखौनो फुंनिफ्राय बानायनो हायाखै आरोना नै दासो सानजौफुनि ओंखाम संनायावसो बानायबाय आरोना दा सानजौफु 12ता जासिगोन आरोना आङो नै खरस खाना दङ माइरंसो जावबावदोंमोन ओमफ्राय नै दा ओंख्रि संगासिनो आरोना लोगोफोरा आङो मा होनो बयलार आलु संनो नागिरदों आरो ओमफ्राय दा बयलार बेदरखौ आङो एवग्रोगासिनो एकदमबारे मागो ओंखामाबो मोनबाय आरोना ओमफ्राय मागो खाथिजों खामानियानो सोलाबा लोगोफोरा आयौ ओमफ्राय नै बयलार बेदरखौ दा एवगासिनो दङ आरो आं ओमफ्राय उफाय गैया लोगोफोर बैसागो खाथि मागो खाथिबाथाय मानो एफाबां बेफोरबायदि खामानि जायोथाय ओमफ्राय नै दा आंखौ संना गोनांना बोरायखौ नायनो होलांसिगोन आरोना आङो ओमफ्राय नै माइरङा आंना गालाय गुजायैनो दोनथ'बाय आरोना उफाय गैया लोगोफोर संना होआबाबो ओमफ्राय दा संगासिनो ओमफ्राय दा इखौ दै होनानै गालांसिगोन आरोना आङो बोरायनि दायथ'खौ गालांनो सानबाय आङो नङाबाथ' टाइमखौ हमथाना लाखिनो हायाना ओरैबायदि टाइमा दसेनो थाङो नालाय ओमफ्राय नै आलु हानो होदो आरो आंना एसे आंखौबो हेल्प बानायदो होननानै ओमफ्राय नै एक्टिङा मा देखायदों ओमफ्राय दा ओंख्रि नायनायनि दायथ'खौ आङैनो गथायबाय ओमफ्राय नै आलुआबो रेडि जाबाय ओमफ्राय दायो नायथोसै आरो दे थांदो थां नों होननानै थिनबाय आरो ओंख्रि संनाय बिबाना नै इनाव गोलैबाय आरो इनो संनोसै मस्लायालाय बोरो मस्ला दंना हाइजेंबो होबाय मस्ला दङ ओमफ्राय नै आलुआ होबाय ओमफ्राय बिखौ नायनायनि बिबाना नोंनि जाबाय आं माइरं जावनोसै थाब जोबनाय बायसा दङमोन मस्ला दंमोन ओइ बे सिसानि माबायाव नाय हाइजेंल'सो होबाय इयो संबाय थादो दे मा जाखोयो नै लंपेन्ट जिलाला गाननानै बिसिजोबना होजाबाय आंजों मा जाखो बेलाय मानसिनि कन्डिसन नैयाव एसे जिला दङ दहाय नों होनखादों गाननाङा ना गानबाय नै गोदैखाया जारला दासो मोजां नुदों आरो स्टाइलखौ मानसि मोजाङा इदि लंपेन्ट जिलाला इदि गानबाय थायो हरनि ओंख्रि संग्राया जाहोना अरखायसो इयाव बाथाबना थाफैदो गरम बोथोरबा इदि बाथाबना थाफैगोन जानो गरम बोथोरबा ओमफ्राय नै आइयाव थास' बिथ'रि ओंख्रि संबाय दं लोगोफोर जि गोबावनि उनाव दिनैसो थास' बिथ'रि ओंख्रि मोनजासिगोन आरो नै थास' बिथ'रिजों बयलार दथाम रानदोंमोन आं दहायनो आयु उखुन्दै हाबजोब्बाय दा संगासिनो मोनथ'वाखैनो आरो दसे अबा मोनसिगोन ओमफ्राय ओंख्रिया नै इयाव दालि संदों गोराथार जाना दं माथो नै अरथाबदो आइ र' मानो अरथाबदो आयौ हाबाब बोखानो हाला माथो सना ओइ बोखानोनो हाला मा जाबावगोन बेलाय नायनि र' मा जाखो हाबाय जेनथेन नैयो दालिजों माबा आरोना बुट दालिजों संदों दालिजों बुट दालि लायनो दालिजों मुदुफुल आरो ओमफ्राय नै मुला भाजि ओमफ्राय दा मोनबानो जानो जाबाय आरो ओमफ्राय दा आंनि थास' बिथ'रिया मोनबानो ओंखामा जाबाय रेडि दे जानो जादोंना जायाखै जाबायाखै दे माबा आं ओंखाम ओंख्रि संनाबो जाहोनांगौ जिबो मोजां खालामना होनांगौ नैबे फिसा जादानै गुजुनायावनो नै जाखांबाय दा फैनानै उन्दुनोसै आरोना जाखांबाय नालाय नै बे जि माबानो दे आं ओंखाम ओंख्रि संनांगौ जिबो साफा खालामनांगौ होननानै लोगो रायनानै होजाबाय बाय उन्दुनोसै आरो गाबोन लोगो मोनलायसिगोन दे